फायदिया खेतिनि जों खाखामा पान्डावो किसा थांलायग्राना आरो जों मैरक मा हेलेबनाय मैरक हेलेबायै संगैया कय जे खाखामा पान्डावो फायनाय रनो माय चारनान बागे जों ताबक तियार खालि दङ फायदि दिनैनि ब्लग न नायलेनो बाहायके मांसफोरा बाहायके हेलेलाय गोसो गोबां संजागनाय जों नायलेनो Saya karmatana oh hano angle hano merut matangnya ya karmatana sal saya karmatana oh hano hano merut matangnya ya kematangan sal saya karmatangan Sani bagai hao Raina pai mania ताबक जों नगो फायै ड्रेस रकिसा नाबाय आखय हायने हाय खाखामा पान्डावो थांलायनान बागे तियारनो फायलायजा ताबक माखक बाजाराव जों सफायजाक अलरेडि साइकेल नावै ताबक जों आजागाव न थांफिनाय बारलु ताबक साइकेल गुरै दङ ताबक हायने हाय साइकेल गावै थां दंनायखौ ताबक दिनै एलटि चुचु थैमानि समस्त हरि बनि मांखरम और जागावनो ब फबजाखा जानि जानि रायदा बायनो ब आरनो फबजाखा ब तो ख्रिस्टियान बा के बनि नाइबो आरनो बनि और एरिया वो हाथायाव मानो बर'नि दाखोखुक फबजागबायो नायनायनि बनि मांखर ताबक हायनो हाय बर'नि न'नि फायबाय माने बर' गोबां गायजाबनाय एबा फैसा खाखामानि कग्लाम सालायखो बफोर आजाय बफोर थैखा बगोसो गाहाम बर' दे चुचु समस्त हरि जमातिया एलटि ब बेलेखिना बर' गाहाम ते बनि बेसाराव बर' गाहाम जतनो जुगजाक याकुंबाय बाजाजाक बर' नांनो बेलेखिना बर' खाबाक्सा खागोनां बर' रक जामतांसा जों खोनाबायनो एलटि समस्त हरि जमातिया चुचु थैमानतेयै जामु तांसा जाबजाखा बायदि जों खोनानाय